आङो क'क्राझारनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि। बे समाव बर'फोरनि गेजेराव जाबाय थानाय जाथाय आरो बे जाथाया जोंनि ओनसोलाव जादों। बिनानावमोन दंफैयो जोंनि अफिसाव, बिथांमोना उदालगुरि जिल्लानि। जोङो बे भिडिअनि गेजेरजों बे जाबाय थानाय जाथाया जेन नैबे भिडिअनि गेजेरजों बा एवारनेस मोनसे सिस्टेम लानानै बा मोनसे बे भिडिअखौ नायनानै बुजिनायनि गेजेरजों जेन बेबायदि जाथाया जेन आरोबाव जोंनि ओनसोलाव बा बर'फोरनि गेजेराव जाया, आं बेखौ हास्थायदों। आरो बेनिखायनो जों नैबे मोनसे सर्ट भिडिअ खालामनानै मोनसे लानो थाखाय आखायाव लादों। आं बे समाव नैबे साथाम बिनानावखौ आङो सोंनो नागिरदों जे बिथांमोना बोरै जोंनि ओनसोलाव सफैखो। फार्स्टआवनो आङो बिनानाव नामखौ माइखोन बर', माइनु बसुमतारी क्लास फरायाखै, अनजालि बसुमतारी क्लास बेसेबां? क्लास 7। उन्दै उन्दै बिनानावमोना जोंनि ओनसोलाव दंफैयो, बिथांमोना माबायदि जोंनि गेजेराव सफैनो हाखो बिथांनाव जोङो सोंनो थाखाय आखायाव लाबाय। आरो बे समाव आङो बिनानावखौ माबोरै जोंनि ओनसोलाव सफैखो बेखौ आङो फोरमायनो थाखाय गुरै खावलायबाय। आंनि मुङा माइखन बर', आं उदालगुरि डिस्ट्रिक्टनि। आंनि गामिया जाहैबाय सालिजार सिलकागुरि। दा आं बेखौनो बुंनो सानदों दि निजोम बर' बियो जोंनि सिगाङाव बुंदोंमोन राङापारा हस्टेलाव आङो मास्टार साख्रि मावो। दा बिदि होननानै जों सिगाङाव बुंदोंमोन। बेजों लोगोसे बियो हस्टेलाव ओंखाम संनो स्टुडेन्टफोरनो मानसि नांगौ होननानै बे जोंखौ लिंहरबाय फन खालामनानै। ओमफ्राय जों न'खरनि मानसिजोंबो बियो सावरायदों, गासैजोंबो जों सावरायनानै फैबाय। फैनानै उनाव आं बेखौ बुंदोंमोन जोंखौ रौतासिम गारि लानानै लांफै होनना बुंदोंमोन। बियो आंहा अफिसाव गोबां खामानि दङ होननानैबो जोंखौ लायफैया। बिनि उनाव जोंनो बास गारि हमनानै जोंनो फैबाय सिराजुलिसिम। जों गारि हमनानै फैबाय आरो सिराजुलिनिफ्राय अट' हमनानै जोङो क'क्राझारसिम फैबाय। ओमफ्राय क'क्राझारियाव 5टा जादों, मोनाबिलिनि 5टा। जों नेनाया 5टा लासो नेबाय आरो बेखौ। ओमफ्राय बेबो बे क'क्राझारियावनो दङ होनना बुंदों, थेवब्लाबो बे मानसिया जोंजों नुजायाखै। ओमफ्राय उनाव जोंखौ बियो लानानै फैबाय। बे बुंदोंमोन गारि भारा हमदों आङो, गारियाव लांगोन नोंसोरखौ होननानै बुंदोंमोन। नाथाय उनाव बे जोंखौ गारियाव लाबोआखै, थाबायहोनानै लाबोबाय। क'क्राझारनिफ्राय जोंखौ हाजोथिं लाना फैबाय बियो। हरनि 12टा 17 जाबायमोन लाबोनानै। ओमफ्राय उनाव जों मोनफैनाया 1टाफोर जादोंमोन ने। ओमफ्राय जों बेनिफ्राय फैनायासो 5टा जादों आरोना, नैथिं फैनाया। नोंसोरखौ बियो क'क्राझारनिफ्राय माजों लाबोनाय? क'क्राझारनिफ्राय बे जोंखौ थाबायहोना लाबोदों। ओमफ्राय बहा लाना थांनाय बे नोंसोरखौ? बिदिनो बे गामि गेजेर लाना फैबाय। बबेथिं लाबोखो जोंबो जायगाखौ सिनाय मोनदिया। बे हरदि हलायाव लाना फैदों लाबोनानै। ओमफ्राय मोनसे गिख्रंथाव जायगायावसो लानानै फैदों। फैनानै उनाव बेयाव जों दसे थाबाय। थानायाव बिदिनो उनाव बे आरो जोंखौ बे हाजोथिं लानानै थांनो नागिरबावदोंमोन। ओमफ्राय जों थाङासै। उनाव बेयाव थाङियाव ओमफ्राय बियो बिनि लोगो बिनि पार्टनारफोरखौ लिंहरनायाव आं बेखौ खोनानानै आङो खारखुमानानै आं हाग्रा खारनानै आं हाग्रायावनो हरसे थाबाय। थानानै बिनि अखानायै फुङावहाय न'से बर' न'खराव हाबबाय। हाबनानै आंनि दुखु जारिमिनफोरखौ आं खोन्थानानै रायजो राजाखौबो आं बुथुमनानै आरो आं एबसु दं होनायखाय एबसुखौबो आं खौरांखौ होबाय। दिनै गासैबो जोङो बे खोथाखौनो ज' जानानै अफिसाव सावरायलायबाय। आरो आं मा बुंबावनो, आंनि बुंनाय बेखिनियानोसै। नोंसोरो मानसिखौ सिनायखायो नामा? आं मानसिखौ सिनाया। ओमफ्राय नों हारसिंल' खारदोंमोन? ओमफ्राय सानैया? हारसिं खारदों। सानैया बहा थाखो? बिसोर सानैया बेलेग खारदों। नोंसोरबो खारदों? आं खारखांनानै बिसोरबो खारबाय आरो आं सिगां खारग्रोबाय। बे जाथाया जोंनि ओनसोलाव मैया जादों। बे जाथायखौ आंनो बे भिडिअनि गेजेरजों फोरमायनानै जे बेबायदि जाथाया जाफ्लेबाय थानाय जाथाया जे जोंनि बर' ओनसोलाव जेन आरो फिन जाबाय थाया, बेखौ नायनानै जेन माखासे बर' आइजोफोरा बा हिन्जावसाफोरा जेन बुजिगोन, आं बेखौ आसा खालामनानै दिनै बिथांमोननाव आं माखासे बाथ्रा सोंना मोनबाय। आरो बिथांमोना जोंनि ओनसोलाव बोरै सफैनो हाखो आं बिथांमोनजों मोगा मोगि सोंनानै मिथि मोनबाय। आं बेखौनो फोरमायनो सानदों। बिथांमोना उदालगुरि जिल्लानि जोंनि ओनसोलनि सासे हौवासा गथ'आ बिथांमोनखौ बिदिनो मोनसे एकाडेमियाव आश्रमाव ओंखाम संग्रा हिसाबै बिथांमोनखौ
मबाइलनि गेजेरजों रायलायना लाबोदों नाथाय बिथांमोना बेखौ सिनाया लांगोन होननानै बुंदों बिथांमोना राङापारा सारिदुवाराव मोनसे आश्रमाव बिथांमोना ओंखाम संग्रा मान्थलि 30,000 थाखा होगोन होननानै मान्थलि 30,000 रां होगोन बेथन होगोन होननानै बिथांमोनखौ लाना फैदों लानानै बिथांमोना जोंनि ओनसोलनि बे हौवासाया बिथांमोनखौ हुग्राजुलियाव ओंखारनो होदों सिराजुलिनिफ्राय जेब्ला सिराजुलियाव मोनायो अब्ला बिथांमोना राङापारा सौहैनो थाखाय गोबां हर जाहैगोन बेबादि बाथ्राखौ बुंफानानै बिथांमोना गावसानि बिब'नि न'आव हर थानो होननानै बिथांमोनखौ हुग्राजुलि बिथोर ओनसोलाव लाबोयो आरो बिथांमोनखौ थाबायहोना लाबोदों खमैबो हाजो गुदिनिफ्राय नायोब्ला सिराजुलिनिफ्राय थाबायदों ना हुग्राजुलिनिफ्राय थाबायदों सिराजुलिनिफ्राय हाजो गुदिनिफ्राय नायोब्ला हुग्राजुलिसिम खमैबो 15 आरो 20 किल'मिटारनि गेजेराव जागोन बेखिनि लामाखौ बिथांमोना थाबायहोना लाबोदों बिथाङा आरो थाबाय फैनानै बिथाङा बर' गामि ओनसोलखौ बारहोलांजोबनानै मोनसे हाजो ओनसोलाव लानानै थांदों आरो बे हाजोखौ बारबासो बर' गामि मोनगोन होनना थगायनानै बिथांमोनखौ हाजो जायगाजों लानानै थांदों आरो बे समाव हाजोसिम सहैनायाव हरनि 12 रिंगा जाबायमोन अब्ला बे समाव जे बिथांनि माखासे एक्टिंफोरखौ बिथांनि बै जाय सेंग्रा लाबोदों सेंग्रासाया बिथांनि माखासे मुडफोरखौ नायनानै बिथांमोना हमनो हादोंमोन जे बिथाङा जे बिसोरखौ गावसोरखौ ओंखाम संनो थाखाय एबा मोजां खामानियाव बाहायनो थाखाय लाबोआखै बेलेग मोनसे गाज्रि खामानियाव बाहायनो थाखाय लाबोदों अब्ला बेखौ बिथांमोना मिन्थिनानै बिथां बिनानावा फार्स्टआव दै लोंफानो होननानै खारनानै बिथाङा ओरैबायदि मोनसे जायगा सहैबाय जाय जायगायाव हाजो गुदि हिसाबै मैदेरबो फैबाय थायो सम मैदेरजों बिथाङा मोगा मोगि जानो गोनां जादों अब्ला बिनिफ्राय रैखा मोननानै मोनसे न'खराव बिथाङा आश्रय लानो थांदोंमोन आरो बै न'खरा बर'ना हारसा बेखौ गोनो गोथो जानाय हिसाबै बिथाङा बै थालिर मोनसे खनायावनो हरसेखौ बिथाङा बारहोहरदों जाय समाव आरो जोबोद अखाबो हादोंमोन आरो बिथां सानै बिनानावाबो बिनानाव खारखांनायनि उनाव मिन्थिनानै बिथां बिनानाव सानैयाबो थफ्ला थफ्लि बेग दंमोन बेखौ लाना खारदों आरो लाना खारनायनि गेजेरजों बिथांमोनाबो बेसेबांबा गोजान मोनसे बर' गामियाव सहैदों आरो सहैनाय समाव बिथांमोना खमबाबो 2 रिंगा जाबायमोन न'खराव सहैनाया थेवब्लाबो बिथांमोना मोनसे न'खराव थायालासेनो बिथांमोना न'नि बाहेरावनो हरखौ बारहोहरदों आरो जोबोद दुखुनांथाव बाथ्राया बेनो बै समाव हराव जोबोद अखाबो हादोंमोन अब्ला जोङो बेबायदि जाथाया जोंनि बर' ओनसोलाव बर'फोरनि गेजेराव जाबाय थादों अब्ला बेखौनो जोङो जोबोद दुखु मोननानै जोङो हुग्राजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे भिडिअनि गेजेरजों जेन जायफोर बिनानावमोना बेबायदि गोनो गोथोआव गोलैना दं बा गोलैनोबो हागौ बेखौ जों आसा खालामो जे बेबायदि जेन जाया बेखौ जोङो आसा खालामदों आरो बे समाव बिनि गेजेरजों जोङो बिथांमोननि बिमा बिफाखौ जों लेंहरबाय आरो जाय हौवासाया बिथांखौ थगायना लाबोदोंमोन बिथांखौबो जोङो दिनै हमना मोनबाय बिथांखौ जों लाना फैदों आरो बे समाव जोङो दख'रा आफादा थांखि लाथ'वाखै जों सावरायथ'वाखै सावरायनायनि गेजेरजों जों मा राहा लानो हायो बे राहाखौ गोख्रोङैनो लागोन जों बेखौ खोथा होदों आरो बे राहाखौ लाखांनायनि उनाव जों बिथांमोनखौ जेन न'आव दैथायहरफिननो हायो बेखौ जोंनिफ्राय थारै जोङो नाजागोन बेखिनिखौनो जोङो खावलायबाय गोजोन्थों।